गिबि गिबियावनो खुंगा 35थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि जानानै गासैनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो खुलुमनाय जासिग्रोनाय जाबाय। दिनै जिहेतु जोंनि सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि 35थि बिदाय फोरबो बे हाबाफारिया जागायबाय। जिहेतु फुंनिफ्रायनो जोङो जोंनि हाबाफारि बायदियै जायगा फोसाबनाय थिग बेबायदिनो बेनि उनाव जोङो जोंनि गाहाय थांखि बेखेवनाय हाबाफारि बेखौबो जों जाफुंसार जानायखौ नुनो मोनबाय। बेनि उनाव जोङो सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि गासै जोंनि गुबुन गुबुन माहारि आफादनि फिरफिला बिलिरनाय हाबाफारि बेबो जानानै थांबाय। दा थारैनो जोङो हाबाफारि बायदियै मोननैसो बेखेवनाय आयदा दंबावो बुलुर बादायनाय आरो मोनाबिलि जानाय लोगो लोगो जोंनि सायनासालिनि मेन पेन्डेल बेखौ बेखेवनाय हाबाफारि बेबो जागोन। खिन्थु बेनि अनगायैबो जोंहा दिनैनि बादायनाय बायदि जोंहा बुलुर बादायनाय हाबाफारि दङ। थिग बिदिनो हौवा आरो हिन्जावफोरनि दिरुं बोनाय बादायलायनाय बेबो जागोन आरो बे दसे उनाव दान्दिसे उनावनो जों बेखौ जागायनायखौ लासिगोन। बेनि उनाव 1 रिंगानिफ्रायनो वाल गाहेनजों माइ सौनाय बादायनाय बे हाबाफारिया जासिगोन। थिग बिदिनो बेलासिनि 2 रिंगानिफ्रायनो बैसागु बादायलायनाय बे हाबाफारि जों जागायगोन। बादायलायनाय आयदाफोरा जिहेतु जों सानथामनि हाबाफारि लानानै 8, 9 आरो 10 दिनै 8 खालाराव जों जायफोर बादायनाय हाबाफारिखौ लादो बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदो। जिहेतु जों गिबियावनो बुलुर बादायनाय थिग बिदिनो दिरुं बोनाय आइजोफोरनि आरो हौवाफोरनि आरो वाल गाहेनजों माइ सौनाय बे जागोन। आरो बेनि उनाव बेलासे समाव उन्दै हिन्जावसा बैसागु हान्जा मोसानाय, बैसागु खुंग्रि मोसानाय, बैसागु खुंगुर मोसानाय, सेंग्रा सिख्ला बैसागु देमसि मोसानाय, हारसिं बैसागु मेथाइ रोजाबनाय, बैसागु जावजा मेथाइ रोजाबनाय, सिफुं सुनाय, सेरजा हुनाय, खाम दामनाय, गंगोना दामनाय बेखिनि हाबाफारिखौ दिनै जों गिबियावनो लाग्रोनाय जादों। जिहेतु जों बोसोरफ्रोमबो बायदियैनो देग्लायबो जिहेतु जोंनि बे सानजारिनि बैसागु आफादा गाजा गोमजायै खुंनो थाखाय थाग थियारि जाबाय। बेनिखायनो जोंनि गासै सानजारि नोगोर हालामनि रायजो राजा नोंथांमोनखौ जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो बेखौ जों मिजिंथिबाय। जिहेतु जोंनि बैसागु फोरबोआ जोंनि मोनसे बर' हारिनि मोनसे एंगारनो हायै फोरबो। जिहेतु जों बर' माहारिया गोदो गोदायनिफ्रायनो जोङो जोंनि फोरबो बैसागु फोरबो जों फालिबोगासिनो दङ। आथिखाल मुगायाव जिहेतु जोङो बैसागोखौ जों मोनसे प्लेटफर्म बा स्टेजावबो बादायनाय मोनसे माबायाव जिहेतु जों नुनो मोनबाय। थ' बे बादायनायखौ जों मोनसे जोंनि बैसागो फोरबो फालिनाय बा बैसागो बादायनाय फालिनाय बे हाबाफारिखौ जों जाहाथे जों सानजारि नोगोरावबो जोंनि रायजो राजानि मैखोम बाहागो लानाय जों मोजाङै खुंफुंनो हायो बेखौ आफा इसोर गसाइनिसिम जों आरज गाबबाय। लोगोसे बादायनाय आयदाफोर बेखौ आं खेबसे आरो जिहेतु सानथामनि हाबाफारि लादों नालाय बे सानथामाव जों मा आयदा लानानै जों हाबाफारि लानानै जों बादायनाय आयदाखौ लानाय जादों बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो आवगायबाय। जिहेतु जोङो बुलुर बादायनाय जोंना जासिगोन दानिसो उनावनो। बेनि उनाव जोंहा दिरुं बोनाय हौवाफोरनि हिन्जावफोरनि आइजोफोरनि बेनिफ्राय जिहेतु जोंनो मोसानाय आयदा आरो वाल गाहेनजों माइ सौनाय बे आयदाफोरखौबो जोङो लानाय जादों। देग्लाय जोङो जिहेतु सम बायदियैनो जोङो जिहेतु खारनायनि जों सानजारिनि बैसागु आफादा थांखि लादों। जिहेतु जोङो बारा खस्थ' लायासै जोंनि हाबाफारिखौ जाहाथे जोङो मोजाङै जों फोजोबनो हायो। बेनिखायनो जों गासै जोंनि जायफोर बिथांमोना बाहागो लागोन बा जायफोर हान्जाफोरा बाहागो लागोन बिथांमोनखौ जाहाथे सम बायदि फैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। लोगोसे बादायलायनाय आयदाफोरखौ आङो खेबसे फोरमायनो सानदों। आइजोफोरनि दिरुं बोनाय बे आइजोफोरनि दिरुं बोनायथ' बे जासिगोन नङा होमबा? हौवाफोरनि दिरुं बोनाय बेनिफ्राय बुलुर बादायनाय
उन्दै हिन्जावसा बैसागु हान्जा मोसानाय, सेंग्रा सिख्ला बैसागु देमसि मोसानाय, हारसिङै बैसागु मेथाइ रोजाबनाय, सिफुं सुनाय, बैसागु खुंग्रि मोसानाय, बैसागु खुंगुर मोसानाय, सेरजा हुनाय, सेंग्रा सिख्ला बैसागु हान्जा मोसानाय, बैसागु जावजा मेथाइ रोजाबनाय, सिख्ला बैसागु हान्जा मोसानाय, बैसागु राजा मोसानाय, बैसागु रानि मोसानाय, हाबा जानायफोरनि देमसि मोसानाय, खाम दामनाय, हाबा जानायफोरनि बैसागु हान्जा मोसानाय, बिहामजोफोरनि बैसागु हान्जा मोसानाय, वाल गाहेनजों माइ सौनाय बादायलायनाय बेखौथ' आं बुंखांबाय। बेफोरबायदि जों हाबाफारिखौ लानानै देग्लायनि बोथोराव बा देग्लायनि थामजि बाथि सानजेरनि बैसागो रंजालि बैसागु बिदाय फोरबोनि जिथु बादायनाय बे हाबाफारिखौ जों फोरमायबाय। जोंनिया जिहेतु सानथामनि हाबाफारि 8, 9 आरो 10 खालि जों मोनसे मेहेरगोनां जों हारिमु बिलिफां लानाय जादों। जोंहा सानजारि नोगोर बैसागो रंजालि बैसागु बिदाय फोरबो आफादा जिहेतु आगोलनि बायदिनो देग्लायबो जोंनि गेजेराव सासे आर्टिस्ट देंखोगिरि मुंदांखा बिथाङानो जाहैबाय जेसि नार्जारि, बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। बिथां जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन। गतिके जों खावलायबाय गासै जोंनि सानजारि नोगोर बैसागु फोरबोनि जाय आफादनि गासै बिबानगिरि, जोंनि माहारि आफादनि गासै बिबानगिरि गासैबो जाहाथे जोंखौ हेफाजाब होयो, जोंनि रायजो राजाफोराबो हेफाजाब होयो आरो गासै जोंनि बादायगिरि बिथांमोनाबो जे सम बायदि फैयो। आब्रुथिनि गेजेरजों जे देग्लायनि बैसागो बिदायखौ जों बादायनाय जिथु हाबाफारि बेखौ जोङो खुंफुंनो होननानै जोङो आखायाव लादों। बेनिखायनो साफ्रोमबो जोंनि बादायगिरि बिथांमोनखौ जाहाथे सम बायदि फैनानै बाहागो लाफैयो। जिहेतु जोंनि इयुननि जाहाथे थांखिखौ नोजोर बोनानै जिहेतु जोंनि बर' माहारिखौ मोनसे बुहुमाव हारिमु मोनसे जौगासार होनाय, बुहुमाव जोंनि बर'खौ सिनायथि होनाय, दामनाय देनायखौ जों सिनायथि होनाय, जिहेतु जों बर' माहारिया जिहेतु GI टेग जे जग्राफिक इन्डिकेसन टेग बेखौ जों मोनखाबाय। बेयाव जों मुसुरनाय दामनाय देनाय गाननाय जोमनाय गासैबो जादों बर'नि माहारि माबादों खान्थिजों जाहाथे बयबो बाहागो लाफैयो। आरो जों लाइमोनफोरखौ खावलायनाय जाहाथे बिथांमोना जेब्ला जोंनि बे बादायनाय हाबाफारियाव फैयो जाहाथे आब्रुथिजों फैयो, मोजाङै जोंनि कालचार श' बा जोंनि बादायनायफोराव बाहागो लानायखौ जाहाथे रंजायो। नाथाय जों जाहाथे जोंनि लाइमोनफोरा जाहाथे फेग्रा मुवा बेसादफोर जाना फैया, गारि मटरफोरखौ साखोलाबाया, आब्रुथि फैना आब्रुथि जाहाथे मोजां जोंनि सानथामनि जिथु मेहेरगोनां हाबाफारि खुंगा 35थि सानजारि नोगोर रंजालि बैसागु बिदाय फोरबो बे हाबाफारिखौ जोङो जाहाथे मोजाङै जोङो माने दैदेनलांनो हायो। आरो फिन आफा इसोर आनान गसाइनाव जों आरज गाबनानै जाहाथे जोंनि हाबाफारिया मोजां जानानै थाङो बेखौ आसा थिबाय। आरो फिन खावलायबावो जोंनि जाहाथे सानजारि हालामनि रायजो राजा गासैबो जाहाथे फैना बाहागो लाफैयो बेखौ आसा थिबाय। आरो जिहेतु आङो बारा बुंनो सानाखिसै, उनफोराव आङो फोरमायलांगोन बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय।